ओरैबायदि जायो एखमबा 20,000 25,000बो जायो किन्तु एट द सेम टाइम एखमबा जाया एखमबा सिसुपानि रायजोआरि लोक्षि फुजा कमिटिनि दैदेननायाव गुबुन बोसोर बायदि देग्लायबो फैगौ 16, 17, 18 आरो 19 अक्ट'बर माने बेखौ खुंनो थाखाय जोङो जिखिनि हाबा मावनांगौ बे प्राय जोंना सोलिगासिनो दङ। दिनैफ्राय जों बुंनो थाङोबा 80% खामानिया जोंना जागासिनो दं। दा बेवहाय जों बुंनो थांगोन बे जिखिनि जोंनि हाबा बे जागासिनो दं बेवहाय जोंनि बे ओनसोलनि गासिबो बर' रायजो राजानि मदद आरो हेफाजाबजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेफार फालांगि खालायनो फैनाय बिथांमोननि मदद आरो हेफाजाबजों जोङो बे 10 सानब्रैनि हाबाफारि बे मोनफ्रोमबो हाबाफारिखौ मोजाङैनो जोङो जाफुंहोनो हागोन होननानै जों मोनसे आसा थिदों। मानोना जोंनि बेवहाय जों दा मोनथिनाय बायदिबा गोबां आसामनि बागैबो गुबुन रायजोनि बेफार फालांगि जायफोर बिथांमोनहा गला होनो जोंनि बे जायगायाव जुगाजुग लागासिनो दं होननानै जों मोनथिदों। दा बेफोरनिफ्राय जों मोनथिनो मोनदों दि एबारनि जि लोक्षि फुजा बियो बिराद मोजाङैनो गाजा गोमजायै जागोन होननानै जों आसा थिदों। खारन जों फारसेनिफ्राय बयनिफ्रायबो जों मददखौ जों दा दिनैसिम मोनगासिनो दङ। आरो आं बेवहाय खावलायगोन जे लोक्षि फुजाखौ जों बेवहाय जिहेतु न'खराव बयबो होयोब्लाबो न'खर न'खर होयोबाबो अब्लाबो जों बे नैबे तेलिसाल जि लोक्षि फुजा बेखौ जोङो मोनसे राजुवा भाबै बयनोबो मोनसे जे बिमा मायनावखौ सिबिनायनि मोनसे लाहार फाहारखौ जों बोसोरफ्रामबो खालायना होयो। जों लुगैयो जे जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव जेन गासिबो रायजोआनो जोंखौ मदद होनायजों लोगोसे जोंनि बे लोक्षि फुजायाव जेन फैनानै जोंखौ जेन थुलुंगा होनायजों लोगोसे बिमा मायनावखौ सिबिनायजों लोगोसे बेहाय जोंहा माखासे हाबाफारिबो दं। जेरै खारन बिमा मायनावखौ सिबिनायजों लोगोसे बेहाय मेला आनन्द मेला बेबायदि जोंहा हाबाफारि दं। आरो लोगोसे बेहाय गला माखासे गोबां जायगानिफ्राय होफैनाय दङ। दा मेलायाव बिमा मायनावखौ सिबिनायजों लोगोसे बेहाय मेलायाव रंजानायबो लानो हागोन। आरोबाव दखानाव जायफ्रा न'खरा माने गोनांथि बेसादफोर जुदि बायनांगौ लानांगौ दंबा बिथांमोना बेखौ फैनानैबो लानो हागोन। जों जोंनिफ्राय बेखौल' खावलायगोन जे खुंथाइ आफादनिफ्राय जेन जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव जेन फैनानै जोंखौ मदद खालामनायजों लोगोसे बिमा मायनावखौ सिबिनायजों लोगोसे जोंनि बेहाय जेन गासिबो माहारियारि जों गासिबो जयै जों खुंनानै बे जेन फुजाया जोंनि मोनसे जाथिनिबा एबा बर'निल' होननानै नङा मोनफ्रोमबो जाथिनिनो बेहाय जों माने जयै जों बेखौ खुङो जेहाय बेखौनो जों खावलायगोन जे गासैबो माहारियारि फैनानै बेहाय जोंखौ मदद होफैनायजों लोगोसे बे फुजाखौ जे आरोबाव साबसिन बेनिख्रुइ साबसिन हामसिन जों लांनो हाबावथों बेखौ बिनि थाखाय जोंखौ जेन बयबो जेन मदद खालायफैयो बिनि थाखाय जों गुरै खुंथाइ आफाद जानानै गुरै खावलायहरगोन। बेखौ जुदि बुंनो थाङोबा जोङो मिथिगौ जे जोंबो बेखौ मिथिगौ जे आसामनि सानजा आसामनि जि जोंनि बे गलाघाट जिल्ला सिसुपानि ओनसोलाव बे जि जों लोक्षि फुजा खुङो बे आसामनिनो मोनसे मुंदांखा फुजा होननानै जों मिथिनो हायो। खारन बियो जों होननाय राव नङा सारा आसामनि मानसिफ्रानो बेखौ हयथ' नोजोर होयोबा मोनथिगोन। बेवहाय एकमात्र जाफुंनाय बा जों बे फुजाखौ खुंफुंनायनि जि मोनसे बेबस्था बे जाबाय गलाघाटनि मोनफ्रोमबो नैबे बर' ओनसोलाव थानाय जाथि धोरोम गासिबो जों जयै जे बे फुजाखौ मोनसे गोदोनिफ्रायनो जेन सोलिबोगासिनो दं रिजार्भ खुलिजेननायनिफ्राय जोंनि आबौ आबैनि दिननिफ्रायनो जिहेथु जों बेखौ खुंबोगासिनो दं। बेवहाय थारमाने गासिबो मोनफ्रोमबो हारियानो बेहाय जेन बे फुजाखौ मदद खालायबोदों एसेबाबो आरो आसामनि गुबुन जायगानिफ्रायबो बेफार फालांगि बिथांमोनहाबो जोंखौ माने मदद खालायफैदों। बिनि थाखायनो नैबे फुजाया मोनसे दिनै बिराद गिदिराव मोनसे फैबाय आरो बे मोनसे मिथिजानाय सारा आसामावनो मिथिजानाय मोनसे मुंदांखा लोक्षि फुजा होननानै जों बुंनो हायो आरोखि। जों बुंनो थांगोन जे नैबे ओनसोलाव जिहेथु जोंहा मोनसे आबादजों सोमोन्दो थानाय गासैबो आबादारि बिथांमोनहा बिमा लोक्षिखौ बयबो मोनसे फोथायो जे बिमा लोक्षियानो जाबाय बुंनो थाङोबा रां राशिनि मोनसे बिमा होननानै बे मोनसे फोथायनाया गोदोनिफ्रायनो जों बे ओनसोलनियाव दङ आरो बेखौ लानानै दिनैसिम बे फुजाया सोलिबोगासिनो दङ। खारन जों बुंनो हायो दे बे फुजाखौ खुंनायाव थारमाने जोंनि माखासे इयुन जोलैफ्राबो थारमाने धोरोमनि फारसे बा आध्यात्मिक मोनसे गोसोजों जों जिहेथु न'आव बिमा बिफाजों सोरबा गथ'फ्रा जुदि सिबियाबाबो नैबे मोनसे राजुहुवा मोनसे माबायाव जि फुजिनाय बावनाय बिमाखौ बावनाय बेवहाय फैनानै एसेबाबो बिथांमोनहा सोलोंबोगोन बे नोजोरखौ बोनानै जेन आध्यात्मिक फारसेबो जे गोसो होगोन उन जोलैफ्रा बेखौ मोनसे थांखि लानानै जों बे माने फुजाखौ खुंबोगासिनो दं आरो बिदिनो जेन उनावबो सोलिलांबाय थागोन जोंहा मोनसे फोथायनाय खारन बे जोबनाय नङा मालाबाबो बे बिदिनो सोलिलांबाय थागोन। देग्लाय जोंहा गोदान कमिटि जादों।
बुंनो थाङोबा जोङो आं दा नेहाथारि बा आंजों लोगोसे आफादगिरि दं, लेङाइ आफादगिरि दं, फाइनान्सआव दं, जोंनि मावथि लोगो दङ। जों बेखौनो लुगैगोन जे गोदान कमिटिया जे आवगोलाव जिबायदि खुंबोदोंमोन बेनिख्रुइ जों एसे साबसिन हामसिन जे देखायनो हायो नामा बा खुंनो हायो नामा आरो बेवहाय साबसिन हामसिन खुंनायाव जोंनो आवगोलनि जायफ्रा बिबानगिरि बिथांमोनहा दंमोन बिथांमोननिबो सम्पुर्ण जों मददखौ लुगैगोन। बिथांमोननि जि सुबुरन बेखौ जों अरायसम लुगैगोन। खारन बेबायदि नङाब्ला जों मालाबाबो हानाय नङा। खारन गोदानै कमिटियाव फैबा माखासे खामानि मावनो जोबोद जारला जायो। खारन बेवहाय मोनसे फुजाया ओरैबायदि मोनसे बेबस्थायाव दा बेयाव सोलिगासिनो दङ। प्रसासन फारसेबो जोङो मददखौ लुगैगोन। खारन प्रसासन फारसेनिफ्राय जिखिनि नियम निथि खानानै होयो बेफोर गासैबो नियम निथिजों जुदि सोलिलांनांगौबा आरो बे एथ' गिदिर फुजाखौ थारमाने बेंनांगौ गोनां जुदि जायोबा मा मोजाङै जुदि दैदेनलांनो गोनां जायोबा बहुद माने माखासे बेबस्थाया जोंनाव थानांगोन। खारन बेबायदिनो जोङो दा बेखौ माबानो थाखाय जोंनि जिबायदि भलन्टियार्स जों बाहायनांगौ बा प्रसासनिक जिबायदि जगाजग लानांगौ बेफोर फ्राय मथा मथि जोंना जानानै दङ। आरो जोङो सानो जे जों बेखौनो खावलायगोन जे जोंनि खुंथाइ आफादनिफ्राय जे बयबो जेन मोनसे मोजां गोसोजों फैनानै जेन बिमा मायनावखौ सिबिनायजों लोगोसे गासिबो जेन फुजाखौ जेन मोजाङै मोजां जेन जाफुंहोलायनायाव जोंखौ बयबो जेन रायजोआनो जेन मदद खालायो। जेसेबांखिनि फैयो जों बेखौनो खावलायगोन जे बिमा मायनावनि बोरखौ बयबो लानो हाथों आरो जोंनि बे फुजाखौ जाफुंसार जानायाव जोंखौ बयबो मदद खालायथों। जौ जुवाजोंथ' फुजाखौ खुंनो हाया जोंनिफ्राय बे रोखा। खारन सिसुपानि रायजोआरि जि श्री श्री लोक्षि फुजा कमिटिया मालाबाबो आवगोलनिफ्रायबो जौ जुवाजों बेहाय जों जेबो माने लोब्बा लाखिनाय बेबायदिखौ जोङो होआखै आरो उनावबो होनाय नङा। नाथाय बेखौनो जों बुंनो हागोन जे जौ जुवाजों जे माने फुजाखौ माने मोजाङै खुंनो हायो बे मालाबाबो जोंनि सिन्था धारायाव गैया आरो बिदि जानोबो नाङा। जों बेखौ खावलायगोन। खारन गोसोआ जुदि मोजांबा जिखुनु खामानियानो जा मानो फुजायानो जा बा बेलेग मोनसे खामानियानो जा बियो अरायसम बयनिबो रायजोनि सिगाङाव जुदि गावनि माबाखौ देखायनो हायोबा रायजोनि अनसायनायजों हाजार गिदिर मोनसे हाबाबाबो जों बेखौ मावफुंलांनो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं आरो बेबायदिनो जों आवगायगासिनो दङ। जोंनि बेवहाय जों दा लोक्षि फुजाया सानब्रैनि हाबाफारि जों लादों आरो बेवहाय जोङो आसा खालामदों माने फ्राय ओरैनो एक्जेक्ट जुदि जों बुंनो थाङोबा माने मोनसे समाव गेदारिं ओरैबायदि जायो एखमबा 20,000 25,000बो जायो। खिन्थु एट द सेम टाइम एखमबा जाया एखमबा माने आलादा आलादा जायो। जोंहा दा प्रग्राम हिसाबै दं हिसाबा जोंहा 16, 17, 18, 19 खिन्थु जेब्ला 16 खालि बे समाव जोंहा जिहेतु बिमा मायनावखौ फज'नाय आरो मन्दिरनि गाहाय दरखं बेखेवनाय बेहाय एसे जोंहा बे हाबाफारिल' थागोन आरो बेयाव बारा गेदारिं जानाय नङा। हैदिनखालि जेबो प्रग्राम गैया। नाथाय 17, 18, 19 बे सानथामाव जोंहा माने प्रग्राम दङ। खारन 17आवबो जोंहा मोनसे हारिमु बादायलायनाय हाबाफारि जों लादों मोसानायनि। बेखौ जोंहा बेखेवगिरि आलासिबो दङ आरो बे हाबाफारि हिसाबै हैदिनखालि एसे जों सुबुं ज' जानायखौ जों माने आसा खालामनो हायो। आरो 18आवबो जोंहा स्पेसियेल एबार देग्लाय माने मोनसे प्रग्राम लादों कालसार बिथिंनिनो माने जि माने फाव फेस्ला दिन्थिगिरि बिथां प्रेक्टिकेल बसुमतारी बिथांखौ जों खावलायदों। लोगोसे मोसागिरि मनिसा मुसाहारि बिथांखौबो जों खावलायदों। निस्सय हैदिनखालिबो गोबां मानसि जागोन आरो हाबाफारिया जाफुंगोन होननानै जों आसा खालामदों आरो बयखौबो जोङो खावलायगोन जे हैदिनखालिबो ज' फैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंहोगोन। आरो 19 खालि 19 थारिख खालि जोंहा मोनसे स्पेसियेल देंखोगिरि जि हारिमु बिलिफां जायो बेबो जों एबार मोजां सासे मुंदांखा खनगिरि लानानै फैदों। हैदिनखालिबो जेन बयबो फैनानै जेन बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे जाफुंसार होयो प्रग्रामखौ बिनि थाखाय जोङो खुंथां आइटेम जानानै गुरै खावलायहरबाय।